আমন্ত্রিত অতিথি সকলকে মই বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো। লগতে আজিৰ এই কাৰ্যসূচীখন যে মুকলি পথাৰ উদ্বোধন কাৰ্যসূচী এই কাৰ্যসূচী আগুৱাই নিবলৈ মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো। नैबे समाव जि गेवलां फोथार बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो होननानै सानबाय। सिगांग्रो केबिआर कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि नेहाथारि मानगोनां बिश्वजित बर' आरो गाहाय नेहाथारि बिनेश्वर बसुमतारी लोगोसे बिथांनि हानजा बिथांमोनखौ नैबे जि गेवलां फोथार बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव मदद होनो थाखाय आं गुरै खावलायखानानै दोनबाय। दा नैबे समाव दिनैनि थामथि रंजालि बैसागु बरायनाय फालिथाय नैबे फालिथायनि गेवलां फोथार बेखेवनाय सारखौ गावनि सिनायथिखौ दान्दिसे सम होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसे सारखौ गांसे बैसागु फालिजों बरायना लानो थाखाय कलेज इउनिट एबसु दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायबाय। सारनिसिम साबायखर थाबाय। दा नैबे समाव आङो बेखेवनायनि सिगां गेदेमा सार बिथांखौ फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जि गेवलां फोथार बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय गुरै खावलायबाय। खुलुमबाय, नमस्कार। আজিৰ এই মুকলি বিহু অথবা থাৰ্ড প্ৰি বৈশাগু কলাগুৰু বিষ্ণুৰাভা ডিগ্ৰী আৰু ইয়াৰে আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ইউনিটৰ দ্বাৰা আয়োজন কৰা আজিৰ এই মুকলি বিহু যি দুৱাৰ উন্মোচন এই অনুষ্ঠানত আমাৰ মাজত উপস্থিত হোৱা আমাৰ এইখন মহাবিদ্যালয়ৰ ডিগ্ৰী প্ৰিন্সিপাল সন্মানীয় ডক্টৰ উৎপল হাজং ডাঙৰীয়া, জুনিয়ৰ কলেজৰ প্ৰিন্সিপাল ডক্টৰ চিনন নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ মাজত উপস্থিত আছে ওদালগুৰি জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সাধাৰণ সম্পাদক বাবুল বড়ো ডাঙৰীয়া, আমাৰ মাজত উপস্থিত আছে আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ওদালগুৰি জিলাৰ বিভিন্ন পদত থকা বিষয়ববীয়াসকল আছে, চৰ্দাৰ আমাৰ ডিগ্ৰী আৰু জুনিয়ৰ কলেজৰ সন্মানীয় টিচাৰ্ছসকল, প্ৰফেচাৰসকল, আমাৰ মাজত উপস্থিত আছে আমাৰ শ্ৰদ্ধা এইখন মহাবিদ্যালয়ৰ এসময়ত প্ৰবক্তা হিচাপে কাম কৰি যোৱা ৰিটায়াৰ্ড সন্মানীয় হৰি নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত আছে আৰু আমাৰ ওৰাং আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতিৰ লগতে বিভিন্ন পদত থকা বিষয়ববীয়াসকল আছে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰী আজিৰ এই মানে नै दाख्लैसो जोंनि आसामनि बाहेराव फरायनाय पन्डिचेरी इउनिभार्सिटिनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा बेबायदि प्रि बैसागु फालिनाय हाबाफारि खालामदों। बेबायदिनो गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेजाव थानाय फरायसुला फरायसुलिफोराबो बेबायदि जोंनि हारिमुखौ लाखिनो थाखाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो फरायसुला फरायसुलि आरो फरायसा आफाद बिथांमोनखौ जों साबायखर जासिदों। हारिखौ फोथांनानै लाखिनायाव हारिमुनि जि बिफाव, हारिमुनि जि मावनां खामानि जों बेखौ लाखिलांनांगोन। दा बेखायनो गोलाव खोथा बुंनो सानाखै, मैं दीघलीया कथा कब बिचरा नाय। सचाकै एनका अनुष्ठाনৰ गेवलां फोथार बेखेवनाय बेखेवगिरि मानगोनां डक्टर नीलुत सरगियारि EMBTC आसार बिथाङा दिनैनि नैबे गेवलां फोथारखौ जोंनो बेखेवनानै होबाय। गुवार बिबुंथिनि गेजेरजों सारा दिनैनि गेवलां फोथारखौ जोंनो बेखेवनानै होबाय। दा नैबे गेवलां फोथाराव जोङो थिनानै लानाय जिफोर हाबाफारि बेफोर गासै हाबाफारिफोरखौ जोङो फारि फारियै दान्दिसे समनि उनाव मावफुंलांसिगोन। दा सारनिसिम गेवलां फोथारखौ बेखेवना होनाय
बयबो जाहाथे मिनि खुसि रंजायै बयबो मेथाइ खनलायनानै मोसागोन आं बेखौ खावलायबाय जोंनि फरायसुला बिथांमोनाबो गोबां रंजानो थाखाय साखाफारा जाना दङ मोजां नांदों केबिआर कलेज इउनिट एबसुनिफ्राय जि गेवलां मोसानाय दिन्थिफुंनाय जोबोद मोजां जादों
সকলক সন্মান জনাই আশীৰ্বাদ যাতে লয় তাৰ বাবে মই আমাৰ কেবিআৰ কলেজ ইউনিট এপছৰ সকলো নেতৃবৃন্দ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক মই এই অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিছো। আমাৰ কেবিআৰ কলেজ ইউনিট এপছৰ প্ৰেসিডেন্ট সন্মানীয় বিশ্বজিৎ বড় লগতে বিনীশ্বৰ বসুমতাৰী এওঁলোকে এই কাৰ্যসূচীত প্ৰথম আগবঢ়িব। তাৰ লগে লগে আমাৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যাতে এই কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব তাৰ বাবে মই কামনা কৰিছো। জাগাই দিন নोंथांमोना बयबो सासे सासे फालि सोनानै जाहाथे आशीर्वादखौ लायो खावलायबाय। Este soda aguanta a las condiciones. Eso es.